Shooting lansai जोङो माबोरै दं मोजाङैनो दं आच्छा नोंनालाय माबोरै दं आंबो दंथ'यो बिदिनो Hello everyone दिनै जों फैदों खाथिनि मोनसे जायगायावनो स्टिल लानो थाखाय आं भिडिअ बानायनाया गोबावथार जाबाय ओमफ्राय आं एसे ओरैनो बानायफिननो थाखाय आखायाव लादों नै जों पुलिस साराबो दंफायो दिनै जों बर'नि मुंदांखा फावखुंग्रि पाम्पुलि गयारी मेडामाबो दंफैयो दा जोङो बिथांनिखौबो एसे एनै देखायनो हागोन देखायनो नाजागोन खिन्थु देखायजोबा दै मानोना फिल्म दे आदा एसे बुंना होदोलै जेनेबा फिल्मनि बागै माने माबोरै जागोन फिल्मा फिल्माथ' गिदिरानो जागोन एक्सन माखासे दङ आरो बाजेट मोजाङैनो माबा खालामदों सहाय होग्रा मानसि दंना आच्छा थियेटार पार्टि शुटिंआ माला जोबहैगोन बायदि 20-25 नि गेजेराव मार्चनि ओमफ्राय जेनेबा रिलिजआ माला जाहैगोन होनदों रिलिजआ आगस्टनि लास्टआवनो होगोन आगस्टनि लास्टआव ना दुर्गा फुजानि सिगां अके दुर्गा माबानि बिश्वकर्मानि सिगां दासिम बेसेसो जोबखो नोंनि बायदिब्ला बेसे पार्सेन्टसो एसे मोजाङै खालामबोदोंथ' जोङो दा बारा आवगायाखै एसे माबा खालामदों आरो 10% जोब्बाय ना जोब्बाय 10% जोब्बाय एसे गोबाव लादों अके दे होमबालाय दहाय एसआइ एसआइ बिथाङा दाया आंनावसो गोलैगोन रेडि मालाबाबो हमनो हाखाया नोंसोर बरिया गोथाव गोदै मोनलायगोन बरियानो नै बिथाङानो खोलैदो उपाय गैया सेस मायावखौनो आङो गोलैजोबना होबाय आब'आ बेसे गोबाव उनाव दिनै शुटिं माने फिल्मनि थाखाय बेसे गोबाव माने गोबावथ' जाबायमोन ओरै थियेटार थानायावबो खालामनो मोनखाया ओमफ्राय थियेटारनि गेजेरावबो दाखालिहाय बारा गोबाव जायाखै आरो थियेटारानो जोबाखैमोन क'क्राझार जाबाय थानायाव ओरै बर'नि थैयाव ओमफ्राय बेनि सिगां लास्ट मा फिल्म बानायदोंमोन आब'आ बेनि सिगां मामोनथाय आं बावलायलांबाय उदां रोमियालाय उदां रोमियाथ' बहुद आगोल मानो मोजां मोनोमोन जोङो उन्दैयाव बहुद आगोल आंनि फेभरेट बे फिल्मा आच्छा फेभरेट ना सल'फोराबो बरिया मोजांमोन सल'फोराबो गानफोराबो मोजां मोनो खैना सान्थि मोनसे खोनासान्दिखौ बेनोमोन खोना खैनासान्थियानो खोना बार लास्टा नङा मोनसे दङमोन नामाथाय आं बावलायलांबाय गोसोआव थालायलांला जायखिजाया बे गोदान फिल्मनि थाखाय बेसेबां माबा एक्साइटेड जोबोद मोजां मोनदों खामानि मावनानै आरो बयबो रायजोफोरा अनसायगोन होननानै रायजोफोराथ' आब'खौ नायनो थाखाय नेनानै दं जानांगौ आरो एबार आंना लुकानो आबैनिसो अब्लाबो समायना मोनदों आब'खौथ' दे होमबा आब' ना नुबाय थासिगोन नै सासेया जोंनिया नै जोंहा बिथां आदा नायस्रां गयारी बिथाङा जम राजानि बार्थडेखौबो बानायदोंमोन ना आदा खालामदोंमोन ना आच्छा ओमफ्राय बिथाङा उनसला मोदायावबो एखान्थ' माने आं नाम नुदोंमोन डिरेक्सन हिसाबै बिथाङा थांनाय बोसोराव जों बर'खौ खालामदोंमोन डाइरेक्सन ना आरो केमेराबो दा नै बिथाङा ओमफ्राय दिनैनि जोहोलाव जांगिला मुभियावबो केमेरा डिअपि आरो एडिटिंखौबो खालामगोन जोबोद गोसो होनानै मावगासिनो बिथाङाबो नेक्स्ट सिन दहायनि सिना जोबथ'बाय देग्लाय नेक्स्ट सिन फुल दखानि
बेसेलै फुला 50 थाखा 50 थाखा हैद मा 50 थाखायावलाय बेसे थाखायाव लानोसै आं मोनसे मोना मानो होनोबा बेयाव जारि मैगं दंफायो बेखौ आदसा जारि मा दंफायो इयाव सेकेन्ड सिना जोबथ'बाय दा जागोन थार्ड सिन एक्ट्रिस आरो एक्टरनि दं 3 सिन Maya gisi? Maya gisi na? Maya gisi? Suta এরকম করেন এই জিনিসটা ওদিকে দিন এইটা ওইদিকে নিয়ে যান তো এই মোটা করতো সুন্দর পারিছিলে তাৰপিছত ৰঘুপতিৰ কাৰণে পালে বিজেতা mwnnwisw আছিল না হয় নেকি मेकअप आर्टिस्ट ना চিনেমাখনৰ কাৰণে পালে বিজেতা পাৰ্টি ভিক্ষু ঘনিকা পালে 3 number shot completed आंनि बिखायाव नोंनि मोनसे सावगारिया सौदाव फैबाय थादों सौदाव फैबाय थादों आरो गोसोआव पेकअप जाबाय पेकअप जाबाय ना ब्लग बानायनानै बावगोनलाय पेकअप